अनसुंथाइनि माबा खोन्थागासिनो गिर्जा लुनायाव दान होग्राफोर खुलुमबाय रायजोफोर। नै दायो जोङो थांगासिनो दङ जाहैबाय जोंनि आइलेण्ड ओनसोलनि अक्सिगुरि गामि गेजेर गेजेर साउथ दिगुलदिं होननायावहाय नै बेनो जाहैबाय लामा। माइ दुब्लि माइआ मोनजोब्बाय नै साफा मोनजोब्बाय नै माइफ्रा नायदो बे बिदाङानो सिरिहां जाबाय। आयै लामाया नै गारि एरायलायला बिदि जाखायो नै सेस ओरैबायदि गुसेब नै लामाया। ओइ हाखर वाटार साप्लाइनि हाखरा नै माने गंनै गारि एरायनोला बिराद खस्थ'। जोङो बे लामाजों बहा थांदों नोंथांमोना दसे उनावनो मिथिगासिनो। नायलांबाय थादो भिडिअखौ। भिडिअ नायफुबाय थानायावनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय थाबैनो 100K जानाय बायदि साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो। माने दिनैसिमबो गोबाव बोसोर जाब्लाबो 100K मोनफुंनो हायाखै, बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो। दायो जोङो लकेसनाव सफैबाय नै। बेयाव मा प्रग्राम जादों मोनथिया, दा एसे उनावसो मिथिगोन आरो। नों मिथियो? आंबो मोजां मिथियालै, सोंग्रोनांगोन। डाइरेक्ट स्पटआवसो नुफैदोंना। गोबाङैनो पाब्लिक दङ नै। हौरै साइकेलाव ओंखाम जानोसो हाबग्रोबाय नै जोङो, फैयो मोना। बेबायदि लाइन थालायनानैसो नाजावनानै जानांगौ। लाइन माने माखासेफ्रा जालाबाय। सान्दुं अथा जाबाय दे, गोसोमबो नुनो हागौ। मानसिफ्रा ओंखाम जानायाव बेस्थ' दायो। ओरैबा मा फानदों मिथिथ'वा। ओमफ्राय नै गिर्जासो फोथारदों आरोखि बे साउथ दिगुलदिङावहाय। नायदो गेटखौहाय ससे देखायलांनायसै आङो। गिर्जा गोदाना बैनो जाहैबाय हनै। जाय बिथांमोना जोंनो बे गिर्जा लुफुंनायाव अनसुंथाइ होदोंमोन, बिथांमोननि अननाय आरो अनसुंथाइनि माबा खोन्थागासिनो गिर्जा लुनायाव दान होग्राफोर आर'नाइफोरखौबो गथायदोंमोन। दा जोङो फ्रायना बहुदना गैलिया नामा। दा बेनिखायनो जों ओरैबायदि सानदोंमोन, जों बिथांमोनखौ फारि फारि नाम मुंख'नानै हरगौमोन, नाथाय समनि आंखालाव जोंनि फादारफोर सिस्टारफोरा समनि आंखालाव बिथांमोना जोंजों लोगोसे बे गिर्जाया लुफुंजानानै दिनैहाय फोथारबाय आरो। लोगोसे आर'नाइ गथायनायाव बिथांमोना सम गैया होनायखाय जोङो ओरैबायदि सानबाय, आलासिफोर दङ, फादार सिस्टारफोरखौ बिदाय हरनानै जोङो जि आलासि बिथांमोन जोंनो बेनो जाहैबाय गिर्जा सिङाव आलासिफोर जिरायनायखाय हाबनो हायाखिसै। जोंनो बे मिसा बुलियाव बाहागो लानानै गोदान गिर्जानि मुङै दायो जों फैनानैहाय ओंखाम थोंखाम जाखांबाय। ओमफ्राय बेयावनि प्रग्रामानो जाहैबाय गोदान गिर्जाखौ दिनैहाय आसिस होबाय आरो ब्लेसिं होबाय। माने गिर्जाया गोदान नालाय दिनैनिफ्रायनो नैबे गिर्जायावहाय इसोर सिबिनाया जासिगोन। दा जोङो थांनो ओंखारफिनबाय। रायजो राजा नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। आङो दा भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।